प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा आं सरकारखौनो इउपिपिएल सरकार होननो नागिरदों मानोना प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि इउपिपिएलनि सासे आफादगिरि आरो बिथाङानो हाइकमान्ड बिथांनि दैदेननाय सरकारा जादों ओंखायनो जोंनि सरकारा थांनाय 2024-25 मायथाइनि फाइनान्सियेल रांबावजा बोसोरनिफ्राय जोंनि मोन बा गं 40टा समस्तियावहाय मोन 40टा समस्तियाव बियाबाव गं 40टा मुंख्लं सुजित नार्जारिनि गोसोखां गेवब्लां नब्लां लुनाय जादों आरो बिनिनो मोनसे जोंनि जिब्रै नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव जोंनि जा नब्लां गोसोखां नब्लां बेखौ दिनै जोङो दरजा खेवनाय हाबाफारि लानाय जादों गतिके मोनफ्रोमबो समस्तियावनो बे नब्लांखौ लुनाय जादों आरो बे नब्लां बेखेवनायनि हाबाफारिखौ जोङो फारियै गभर्नमेन्टनिफ्राय मावफुंगासिनो दङ। नोंथांमोननि हेंथा दोलोआ नोंथांखौ जेबो मावाखै होननानै सम बुंनायखौ नुनो मोनबाय थादों नाथाय नोंथांमोना गोबां खामानि दासिमाव मावगासिनो दं। बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जा मावदों जा मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा नुखादों आं बुंलायनाङा बिथांमोननि दोलोनिफ्राय जाय मानसिफ्रा दिनै हाग्रामानि सोबख'नाय नासयनाय गादबनायखौ सहायनो हायैयाव हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोलायनायनि थाखाय आरो समाजावहाय मोनसे बिशृंखला थासारि सृष्टि खालामग्रानिफ्राय बारग'नो थाखाय बा हारिजों हारि गुबुन हारि बर' हारिनि गेजेराव सैलाय लाबोनायखौ सहायनो हायैनि थाखाय दिनै गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैगासिनो दङ। बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो खोनागासिनो दङ हाग्रामाया मा मावदों मा मावाखै गतिके बिथाङा जे जेबो मावाखै हारिनि देरहासारनायनि खामानिखौ बिथाङा मालाबा मावनो गोसो गैया हारिनि जौगानायजों लोगोसे हारिनि खौसेथिखौ बिथाङा लुबैया बे बाथ्राखौ बिपिएफनि मानसिफ्रानो बुंगासिनो दङ आरो जायफ्रा जोंनाव फैनानै दिनै बुंदों बेखौथ' हयथ' गुबुन मानसिया पलिटिक्स होनना साननो हागौ बिपिएफनि मानसिफ्रानो जोंजों बे बाथ्राखौ सावरायबाय थायो जे हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो रोजा रोजा मानसि बर' फिसाफ्रा दिनै जिउ खहा जानो गोनां जादों हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो जोङो गाहाय थाखोआव थांसिननो गोनां जादों बे बाथ्राखौ दिनैबो बिपिएफनि दोलोआव थानाय मानसिफ्रानो बे बाथ्राखौ बुङो।